खुलुमबाय लोगोफोर, बड' इनफ' पइन्ट चेनेलाव नोंथांमोनखौ गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव राशि बायदियै सानसेनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों। आसा खालामो नोंथांमोनहा भिडिअखौ नायना मोजां मोनगोन आरो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि समाव बेबादिनो फानजामुथिनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनै 17 जानुवारि 2026 मायथाइ एबा 3 माघ दान 1432 मायथाइ सनिबार। गिबियावनो दङ मेष राशि। दिनै खामानियाव बिबानफोरा बांनो हागौ। धैर्यजों नाजानाया मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां राहा ला। हाखु-दाखु जायोब्ला खहा जानो हागौ। नोंथांनि बिबुंथिखौ नखराव बेसेन होनाय जागोन। नोंथाङा सावस्रियाव मेंनाय मोनदांनो हागौ। जिरायनायनि गोनांथि जागोन। गावनि रुटिनआव आब्रुथि लाखि। गोजाम खामानिफोरखौ मावफुंनो खाबु मोनगोन। रोंगौथि गोनां सुबुंनि बोसोनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 9 आरो खाफालगोनां गाबआ जादों गुफुर गाब। वृषभ राशि। दिनै रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। नाजानाया फिथाय होनो हमगोन। खामानि थिलियाव दिदोमथि थागोन। नाङा-फाङा जिद्दि खालामनायनिफ्राय गोजानाव था। नखराव गोजोन आबहावा थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। गोदान रां थिसननायनि सिगां सुबुरुन ला। गोजाम सोमोन्दोफोरा बाहायजाथाव जागोन। थि समाव थिरांथा लानाया गोनांथार जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 24 आरो खाफालगोनां गाबआ जादों रोजा गोथां गाब। मिथुन राशि। दिनै सानस्रियाव रोखा जागोन। गोदान सोमोन्दोफोरा इयुनाव मुलाम्फा गोनां जागोन। खामानियाव सोरजिलु गोहोआ बांगोन। रायज्लायनायाव संयम लाखि। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। सावस्रिया मोजां जागोन। लेनदेनाव सांग्रांथि थानाया गोनांथार। बिथांखिफोरखौ मावफुंनाया जागायजेनगोन। लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों साहा, खाफालगोनां अनजिमाया जादों 6 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कर्क राशि। दिनै नोंथाङा नखरनि बाथ्राफोराव गोजोननाय मोनगोन। न'जों सोमोन्दो थानाय थिरांथाफोरा मुलाम्फा गोनां जागोन। गोसोनि मोनदांथिफोरखौ दबथायनाया गोनांथार। रांखान्थियारि थासारिया दिदोम थागोन। सावस्रिनि थाखाय आरामनि गोनांथि जागोन। गावनि गोसोखौ सिरि लाखि। सिगांनि जेंनाफोरखौ नागारनाया साबसिन। ध्यान आरो आरज गाबनाया गोसोखौ स्रां खालामगोन। मददआ खाथि सोमोन्दोनिफ्राय फैगोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सा-सानजा, खाफालगोनां अनजिमाया जादों 12 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। सिंह राशि। दिनै मान-सन्मानआ बांगोन। खामानियाव दैदेननायनि मोनसे खाबु थागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। अहंकारनिफ्राय गोजानाव था। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां थागोन। गोहोम गोनां मानसिफोरखौ लोगो हमनो हायो। नोंथाङा थिरांथाफोरनि सायाव फोथायनाय थागोन। नोंथाङा बान्था एबा बाखनायनाय मोननो हागौ। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सानजा खोला, खाफालगोनां अनजिमाया जादों 3 आरो खाफालगोनां गाबआ जादों गोजा गाब। कन्या राशि। दिनै खामानियाव सांग्रां जानाया गोनांथार। फिसा-फिसा सांग्रांथि गैयैनि जाहोनाव खहा जानो हागौ। खस्थ'नि फिथाइया गोबावै फैगोन। रांखान्थियारि बिथिङाव सांग्रां जा। सावस्रियाव उदैजों सोमोन्दो गोनां जेंना जानो हागौ। नखरनि हेफाजाब होनाया सोलिबाय थागोन। डकुमेन्टफोरखौ नायनाया गोनांथार। खामानिनि बजाया बांनो हागौ। मोनसे सरासनस्रा रुटिनआ मुलाम्फा गोनां जागोन। नोंथांनि दिनैनि खाफालगोनां दिगआ जादों सोनाब, खाफालगोनां अनजिमाया जादों 18 आरो खाफालगोनां गाबआ जादों गलापि गाब। तुला राशि। दिनै सोमोन्दोआव गोरोबलायनाया बांगोन। बाहागोदारि खामानिफोरा जाफुंसार जागोन। थिरांथा लानायाव गोबाव जानो हागौ। रांखान्थियारि हालोदआ नरमेल थागोन। सावस्रिया समानथि जागोन। गोसोआ खुसि जागोन। आयेनारि बिथिङाव सांग्रां जा।
मुलाम्फा जागोन लोगोफोरनिफ्राय। समानथि लाखिनाया गोनांथि जागोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 11 आरो खाफाल गोनां गाबा जादों फान्थाव गाब। वृश्चिक राशि। दिनै गावखौनो फोथायनाया गोख्रों जागोन। आन्थोरारि सानथांखिफोरा जाफुंगोन। रांखान्थियारि मुलाम्फा जानो हागौ। रागाखौ दबथायनानै लाखि। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रिया मोजां जागोन। रां थिसननायनि सिगां मोजाङै सानना ला। नाङै नांज्लायनायनिफ्राय गोजानाव था। धैर्यजों आवगायलां। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों खोला, खाफाल गोनां अनजिमाया जादों 27 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। धनु राशि। दिनै नोंथाङा मोनसे गोदान लामाजों नाजागोन। जिउ राहाजों सोमोन्दो गोनां खाबुफोर सोमजिनो हागौ। खैफोद लानायनिफ्राय गोजानाव था। दावबायनाय समाव सांग्रां जा। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। सावस्रिया सरासनस्रा जागोन। सोलोंथाइनि खाबुफोर थागोन। धोरोमारि हाबाफोराव गोसो गुदुं जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय सुबुरुन मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सा सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 14 आरो खाफाल गोनां गाबा जादों गोमो गाब। मकर राशि। दिनै खामानि मावनाय जायगायाव दिदोमथि फैगोन। खस्थ' खालामनाया फिथाइ होगोन। बिबानफोरा बांनो हागौ। बांद्राय खामानि मावनायनि जाहोनाव मेंनाय जानो हागौ। रांखान्थियारि थासारिया गोख्रों थागोन। नखरनि सुबुंफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। बिथांखिफोरा जाफुंगोन। आब्रुथि लाखिनाया गोनांथि जागोन। बैसोगोराफोरनिफ्राय बाख्नायनाय मोनगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों साहा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 8 आरो खाफाल गोनां गाबा जादों निला गाब। कुम्भ राशि। दिनै गोदान गोदान सानस्रिफोरखौ सिनायथिनाय जागोन। समाजारि बिथिङाव मुलाम्फा जागोन। रांखान्थियारि थासारिया जौगागोन। गोसोनि सायाव बिथा खालामनानै थिरांथा लानायनिफ्राय गोजानाव था। सावस्रिया मोजां जागोन। नोंथाङा लोगोफोरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। मोनसे गोदान बिथांखिनि सायाव खामानि मावनाया जागायजेनगोन। नोंथाङा सोरजिलु खामानिफोराव गोसो होगोन। मान सन्माना बांगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सोनाब, खाफाल गोनां अनजिमाया जादों 5 आरो खाफाल गोनां गाबा जादों आकाहि गाब। मीन राशि। दिनै गोसोआरि सानस्रिया गोख्रों जागोन। सोरजिलु खामानियाव जाफुंसार जागोन। रांखान्थियारि थासारिया समानथि थागोन। गोसोनि सायाव सोनारनानै थिरांथा लानो नाङा। नोंथाङा नखरनिफ्राय हेफाजाब मोनगोन। सावस्रियाव गोसोआरि गोजोन थागोन। नोंथाङा सोरबा गोजाम लोगोजों सोमोन्दो लाखिनो हागौ। ध्यान आरो गोसोआरि हुदाया मुलाम्फा गोनां जागोन। गोसोआरि गोनो गोथो जानायखौ स्रां खालामगोन। नोंथांनि दिनैनि खाफाल गोनां दिगा जादों सानजा, खाफाल गोनां अनजिमाया जादों 20 आरो खाफाल गोनां गाबा जादों रोजा गोजा गाब। अब्ला दिनैनि फानजामुथि एबा राशि फरायथिनाया एसेनोसै। गोजोन्थों।